बे समाव आं बरायनो सानदों हरबिलास बसुमतारी बिथांखौ बिथाङा नोंथांमोननो सिफुंनि मेलौदो देंखोखौ खोनासंगोन स' नोंथांखौ महिलारि वाइड एंगल इउट्युब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय स' नोंथाङा नैबे समाव सिफुंनि जा देंखो बेखौ जोंनि गासै नायगिरि बिथांमोननो दामनानै दिन्थिनो थाखाय आं गुरै खावलायग्रोनाय जाबाय लोगोसे नोंथांनि सिनायथिखौ सुंद'यै बुंनो थाखाय खावलायनाय थाबाय। खुलुमबाय आंनि मुङा हरबिलास बसुमतारी आङो एक्सुवेलि बेवहाय नैबे केसि सिमला मिउजिक स्कुलाव 2016 मायथाइयाव एडमिसन लाफैदोंमोन। बेनिफ्राय दिनैहाय बोसोरब्रैयाव रानिं जाबाय 4 बोसोराव रानिं जाबाय। दा आंनिया जोबथा क्लास जोबथा क्लास बेजों लोगोसेनो आङो आंनि गिबि सारा जाहैबाय बेवहाय फोरोंग्राया जाहैबाय माने जगत बर' जायखौ माने सावथुन मुलुगाव दाब्ला होननानै दाब्ला हायनामुलि स्निथि खोन्दोआव आरो लोगोसे बाम्बुला फिल्म प्रडाक्सनाव बिथाङा मोजां मोजां एक्टिं होबोदों जायखौ दाब्ला होनना बुङो। बिथाङा नोंथांनि फोरोंगुरुमोन। थिगानो दङ। ओमफ्राय बिथाङा गेजेर गेजेर फैनानै नैबे उन्दै सोलोंसाफोरखौ क्लास लाफैयो आरो बिथांनि एबसेन्सआव आंबो जि एसे हायो बेखौनो आङो माने एसे फोरोंनाय बायदि खालामो आरोखि। स' सारखौ नैबे समाव नोंथांनि जाय सिफुंनि मेलौदो देंखोखौ दामनानै दिन्थिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आदसा नोंथाङा मा मिउजिकखौ दामगोन दा सिफुंनि सायाव बर' हारिमुनि सायाव ना वेस्टार्न ना हिन्दीनि सायाव? आङो बर' ओरैनो ससे दामनोसै बेनिफ्राय आरो हिन्दीनि ससे दामनोसै बेबायदि खालामनोसै। बेनिफ्राय क्लासिकेलनि ओरैनो ससे बेबायदि खालामनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिथाङा सिफुंनि मेलौदो देंखोखौ दामना नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेयो मानि देंखोमोन सार? बेयो जाहैबाय प्रथमा बे मोनसे राग बेयो क्लासिकेलनि प्रथमानि बे रागनि मुङा जाहैबाय भुपालि राग बेखौ आङो ससे दामनाय जाहैबाय। दा बेनि उनाव आङो दोंसे बर' आलायरननिखौनो दामसै नामा? बा जोबोर माने एभारग्रिन सं बेयो नोंथाङा बेखौ दामनानै होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आदसा
ससेखौ दामबाय। नोंथांमोना खोनानो मोन्दों बे बर' हारिनि जोबोर मुंदांखा जा सावथुन बेनो जाहैबाय आलायारन। बे आलायारननि बे मिउजिकखौ बिथाङा गावनि मिलौदो देंखोजों बे सिफुंनि देंखोआव नोंथांमोननो खोनासंहोबाय। लोगोसे बिथाङा आरो माखासे नुथायफोरखौ दामनानै दिन्थिबावनो खावलायदों सारखौ। नोंथाङा बे खेबाव मा मिउजिकखौ दामनो सानदों? आं हिन्दी दोंसे दामनो नांदों। बेवहाय माने कमप्लिटलि आङो आबुङै दामफुंनो हानाय नङा। थारमाने मेथाइआ गोसोआव गैयाथ'। अब्लाबो बेनि टिउनखौ बोगोन आरो बेनि एसे ससे होनो नागिरदों आङो। दे नोंथांमोना खोनासंनो मोनगोन नैबे समाव हिन्दी मेथाइनि सिफुंनि मिलौदो देंखो। फार्स्ट लाभ लेटारनि फार्स्ट लाभ लेटार ससे होनो नागिरदों। जोबोर मुंदांखा बेबो सावथुन बे हिन्दी सिनेमा जगतनि फार्स्ट। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बिथाङा माखासे मेहेरगोनां सिफुंनि देंखोखौ दामनानै दिन्थिफुंनायनि थाखाय।